Hello गथ'फोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेल फिन खेबसेबाव बे समाव बरायनानै लाबाय दा जोंहा इसिनिफ्राय गोदान साख्रि ओंखारगासिनो दङ दा आरोबाव गोदानै बे निउ भेकेन्सि ओंखारबावबाय जोंहा SSC निफ्राय MTS नि नन टेक्निकल माल्टि टास्किं स्टाफ बेनिफ्राय जोंहा मोनसे हावलदार पस्टआवहाय दङ दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर जोङो अफिसियेल नटिसखौहाय नायना लाग्रोनि दा नटिसआहाय नैबेनो दा जोंहा अनलाइन एप्लिकेसन प्रसेसआहाय सोलिगासिनो दं एप्लाइ प्रसेसआ 26 तारिखनिफ्राय सोलिदों बेनिफ्राय 24 जुलाइसिम लास्ट डेट दा बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय दा बेनिफ्राय जोंहा भेकेन्सियाहाय टेन्टेटिभ ओंखारदों मानो होनोब्ला जोंहा टेन्टेटिभ बुंब्लाथाय मिथिखायो नोंथांमोना बारायगोन प्लास जानानै फैगोन दै लोगोफोर 1075 नि प्लास जानानै फैगोन बियो दा बेवहाय बुंखादों बिथांमोना टेन्टेटिभसो होननानै दा बे बारायखागोन बेखौहाय बयबो मिथिखायो नोंथांमोनाहाय दा नोंथांमोननि एज एलिजिबिलिटियाहाय मोननै रोखोमनि दङ 18 बोसोर जानाय लोगो लोगो नोंथांमोना 25 बेनिफ्राय मोनसेया 27 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि जन्म थारिखआहाय बेसेबां समाव जानाय जानांगोननो निबनायबानो जाबाय 2000 निफ्राय 2007 सिमाव ओमफ्राय 1998 निफ्राय 2007 सिमाव बेबायदि नोंथांमोना मेलायोब्ला नोंथांमोना एलिजिबल जागोन दा बेवहाय दंबावो जोंहा एज एलिजिबल बेवहाय नायना लाबानो जाबाय नोंथांमोना SC ST फोरनि थाखाय 5 इयार्स OBC फोरनि थाखाय 3 इयार्स PWD फोरनि थाखाय 10 इयार्स बेबायदि एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय 3 इयार्स बेबायदि होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायदो जोंहा बेवहाय मा बिदों बिथांमोना मेट्रिक पास नोंथांमोना HSLC 10 क्लास पास जाबानो नोंथांमोना जागोन दै मेट्रिक पास जादोंब्ला नोंथांमोना एलिजिबल जागोन बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा नोंथांमोना बे एग्जाम सेन्टारखौ लाबानो जाबाय नै बालापुर मुजफ्फरपुर पटना गया आग्रा बिरनी गोरखपुर झांसी कानपुर लखनऊ मीरठ प्रयागराज वाराणसी बेबायदि होननाय दं दा बेनि एड्रेसखौ नायदो बेनिफ्राय रिजनेल डाइरेक्टर स्टाफ सिलेक्शन कमिसन महात्मा गांधी मार्ट सिविल लाइन्स सेकेन्ड्रियास 1 बेबायदि दङ ओमफ्राय बेनि रिजनेल अफिस SSC एन्ड स्टेट UTS आन्डार देयार जुरिसडिक्सनावहाय नायदो सेन्ट्रेल रिजियन CR बिहार एन्ड उत्तर प्रदेश बेबायदि नोंथांमोननि एग्जाम सेन्टारखौहाय बेवहाय होदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय एग्जाम सेन्टारखौहाय बबेयावहाय गोलैगोन जोंहा एग्जामा लोगोफोर कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेसन जागोन बेवहाय मा साबजेक्ट थागोननो न्यूमेरिकल एन्ड मैथमेटिकल एबिलिटिनिफ्राय 20 नाम्बार 20 कुइसन थागोन ओमफ्राय साइड नाम्बार जागोन बेनिफ्राय रिजनिं एबिलिटि एन्ड प्रब्लेम सल्विंआवहाय 20 था कुइसन थागोन ओमफ्राय 60 मार्क्स मोनगोन सिजन 2 दं नै पेपार 2 लिर लादो बेखौ जेनेरेल एवारनेसनावहाय 25 ओमफ्राय 75 मार्क्स इंलिश लैंग्वेज एन्ड कम्प्रिहेनसनावहाय 25 था कुइसन ओमफ्राय 75 नाम्बार बेवहाय टोटल नोंथांमोनाहाय नैबे सिजन 1 आवबो 45 मिनिट्स ओमफ्राय नैबे सिजन 2 पेपार 2 आवबो 45 मिनिट्स नोंथांमोना टाइमिं मोनगोन कम्पिउटार बेस्ड टेस्ट माने अनलाइन कम्पिउटारजोंसो होनांगोन नोंथांमोना एग्जामखौहाय बेखौ नोंथांमोना पास खालामखांनानै नोंथांमोना फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट दङ बेवहाय वाकिं खालामनांगोन नोंथांमोना रानिं खालामनांनाय नङा मेलफोरनियाहाय 1600 मिटार्स 15 मिनिट्सआव नोंथांमोना वाक खालामनांगोन बेनिफ्राय फेमेलफोरनिया 1 किल'मिटार 20 मिनिट्सआवहाय नोंथांमोना वाकिं खालामनांगोन बेनिफ्राय फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट दं दै PST टेस्ट बेनिफ्राय PST टेस्टआवहाय मेलफोरनि हाइटखौ नायदोनै 157.5 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय चेस्टआहाय 81 सेन्टिमिटार जानांगोन ओमफ्राय फेमेलफोरनिखौ नायदोलाय 152 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय वाइटआ फेमेलफोरनिया 48 केजि जानांगोन दै दा जन वाइज नोंथांमोननि पस्टआहाय बेसेबां दं नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय नै बेवहाय लास्टनि पेजआव नायबानो जाबाय दे लोगोफोर फैनानै 87 पेज नाम्बारावहाय नायबानो जाबाय नै बेवहाय आङो मोननैसो खिन्थाहरनि CCA टाइपआवनो CGST दं ओमफ्राय जन कमिसनारेट्स डाइरेक्टरेट्सआव दं औरंगाबाद हावलदार पस्टआव दं आनरिजार्भआ सासे SCआ सासे ओमफ्राय STआव 0 OBCआ सासे EWS केन्डिडेटफोरा सानै टटेल 7 पस्ट दं बेनिफ्राय बेबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौहाय ओमफ्राय टटेल जोंहा बेसेबां पस्ट दङ 1075 पस्ट बेयो प्लास टेन्टेटिभ बिथांमोनहा बुंखादों बे टेन्टेटिभ प्लास जानानै फैगोन बारायगोन बे पस्टआहाय दा बे पस्टआ मेट्रिक पास नोंथांमोना जायफोरा जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन दा बेयो फार्स्टआवनो नोंथांमोननि एग्जामाहाय फार्स्टआवहाय मा नोंथांमोना कम्पिउटार बेस्ड टेस्ट CBT एग्जाम होनांगोन अनलाइन बेनिफ्राय नोंथांनि बे
नोंथांमोना बेखौहाय पास खालामखांबा नोंथांमोना फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट दङ बे जाहैबाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआहाय वाकिं नोंथांमोना खालामनांगोन बिनिफ्राय मोनसे जोंहा फिजिकल एफिशिएन्सि टेस्टखौ पास खालामखांनानै फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट बेवहाय जोबोद गोरलै दा नोंथांमोना वाकिं बे रानिं गैया बेवहाय नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय थ' लोगोफोर गासैनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नोंथांमोना गासैबो भिडिअखौ ज'से नायनायनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो शेयार खालामलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौबो थाबैनो ग्र' खालामलांनो नाजाबानो जाबाय साबस्क्राइब खालामजोबबानो जाबाय नोंथांमोना चेनेलखौ गासैबो सोरबाफोर नायसनदोंब्ला बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनगोन फिन खेबसेबाव थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय टेक केयार